प्राइज मोनबाय जोंना दर्शनाया। नै बिथाङानो जोंनि बर' फिल्मनि फावखुंग्रि सुदेम सुना रामसियारि बिथांनि अनसुला बिफा। बिथांनि नारा नाथा नाजानायावनो फिसाजोआ दिनै बेबायदि मोसाखावरि जानो हादों। बिथाङा फंनैसो बुंनो नागिरदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, लोगोसेनो रौता सारियालिनि रंजालि बैसागु खुंथाइ आफादनिसिमबो आंनिफ्राय खर गंग्लाय खुलुमनायखौ बावहरबाय। बिमाया बाबुआ थांदों, थांनो आरो। नोंथांमोना मानसि भिर जाबाय। सोरानि बिमाया। जायफोर बर' सावथुन नायो लानानै ए। बिथांमोना आंखौ मानसि हिसाबै सिनायाब्लाबो मुंखौ थारै खोनाबाय जानो हागौ। आं सुदेम सना रामसियारिनि बिफा। आं सासे सावथुन दिहुनगिरि, सावथुन लिरगिरि। सिमां, बान्था, जेंसि, बे गांथाम सावथुना आंनि क्रियेसन, आंनि लिरनाय आरो आंनि बोसोनावनो जानानै थांनाय। आखाइ खबनानै रायजोफोर। लोगोसेनो हा। मोनसे खननानै। अल बड' आर्टिस्ट एस'सियेसन, बेखौ जों 2017 सनाव जोंनि डिमाकुसियाव जों बेखौ बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन मुङै रिनेम खालामनाय जादोंमोन। आं 2013निफ्राय 2019सिम बे अल बड' आर्टिस्ट एस'सियेसन आरो बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि गाहाय नेहाथारिनि बिबानाव दंमोन। दा आं बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि सासे लेङाइ आफादगिरि। दासिमबो बर' सावथुन जौगानायनि थाखाय जों खामानि मावबोगासिनो दङ। बेनिखायनो जायफोर बर' सावथुन मुलुगजों सोमोन्दो गोनां, बिथांमोना जोंखौ मोजाङैनो मोनथिगौ आरो जोंजों लोगोसे खामानि मावफायो। दा आं मिजिंथिदों, आं दिनै फिसाजोखौ बे प्लेटफर्माव मानो हगारदों, बाथ्राया जाहैबाय जोंनि गथ'फोरखौ जों बयबो डक्टर, इन्जिनियार बा साइन्टिस्ट जाजानो लुबैयो। नाथाय साबेसेखौ जों डक्टर, इन्जिनियार बा साइन्टिस्ट बानायनो हायो? नंगौ, डक्टर जायोब्ला समाजजों मिथिजायो, इन्जिनियार जायोब्ला समाजजों अनसायजायो, साइन्टिस्ट जायोब्ला मुलुगाव सासे मुंदांखा मानसि जानो हायो। दा बयनिबो खाफालाव बे जुफिया। नाथाय दिनै ओरैबायदि मोनसे सम, जेराव सावथुन मुलुगाव मानसिया आगान होयोब्ला बेयो सारा प्रिथिबियावनो मोनथिजायो। जेरै जों बुंनो हायो मासुम नार्जारिनि बाथ्राखौ, जोनोमनि 6 बोसोरसोनि उनावनो सारा भारतआव मोनथिदों। निकिता बर'नि बाथ्राखौ, प्रनिता सरगियारिनि बाथ्राखौ, बिथांमोना हारिमु फोथारनि गेजेरजों दिनै बर'नि हारिमुखौ बेसेबांबा गोजौसिम लांदों। बर' समाजखौ बिथांमोना दिनै प्रिथिबियाव दिन्थिफुंनो हादों। बेनिखायनो आं मिजिंथिदों, नैबे जौसांनिफ्रायबो, बे रौता ओनसोल एबा बे उदालगुरि ओनसोलनिफ्रायबो जोंनि गोसो गुदुं फंबाय बिनानावमोना जाहाथे नाजानायनि गेजेरजों, बिमा बिफानि बोसोन आरो थुलुंगानि गेजेरजों जाहाथे सानसे बेलासे साफा साफा गिदिर महरगिरि जानो हायो आरो जोंनि बर' हारिमुखौ आरो गोजौनिफ्राय गोजौसिन जाहाथे गोजौसिनसिम दोनहैनो हायो एबा बे हारिमुनि फोथाराव खामानि मावनानैब्लाबो गावनि जिउखौ खुंनो हायो। आं बेखौनो आफा अबं गसाइनि सेराव आर'ज गाबनानै बे जौसांनिफ्राय बयखौबो गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।